हौवाफ्रा जे पोशाकखौ गानो बेखौ हिन्जावफ्रा गाननो नाङा एबा हिन्जावफोरनि गाननाय पोशाकखौ हौवाफ्रा गाननो नाङा। फोरबु नोंसोरनि इसोरा बेफोरबादि मानसिफोरखौ मुगैयो। हुदा बिजाब 22:5 सिरि। नोंथांमोना थामनेल नुनायनि गेजेरजों आरो लोगोसेयैनो बे इसोरनि बोसोनखौ खोनानायनि गेजेरजों स्पष्ट जानो हाबाय जे दिनै बबे बिसयाव बाथ्राखौ बुंनो थांगासिनो दङ। बेनो जाहैबाय देलायनायनि बिसय। येस अनजाग्रा प्रियफोर, दिनै आङो देलायनायनि बिसय बाथ्राखौ बुंनो नागिरदों। अनजाग्रा प्रियफोर, बेयावहाय इसोरनि बोसोना जोंखौ रोखायै बुंदों गाननाय जोमनायनि बिसय। बे जाहैबाय हौवाफोरनि गाननायखौ हिन्जावफोरा दागानथों, हिन्जावफोरनि गाननायखौ हौवाफोरा दागानथों। बेखौ फोरबुआ मुगैयो होननानै स्पष्टयै बुंदों। आरो बेजोंनो लोगोसे जोंहा गोबां देलायनायफोर दङ। बै देलायनायफोरा जुदि इसोरखौ दुखु होदोंब्ला, बै देलायनायफोरनि गेजेरजों इसोरनि जुदि खहा जादोंब्ला, बे देलायनायाबो खहा गोनां जागोन। अनजाग्रा प्रियफोर, दिनै आङो जि देलायनायनि बाथ्राखौ बुंनो नागिरदों, बे देलायनाया जाहैबाय मोदोमनि बिगुरनि देलायनायनि बाथ्राखौ बुंनो नागिराखै। जोंहा मोननै रोखोमनि देलायनाय दङ। बे जाहैबाय सायावनि देलायनाय, जेराव गाननाय जोमनाय, जोंनि मोखां, जोंनि खानाय, जोंनि साजायनाय गासैबो बे मोनसे देलायनाय। नाथाय मोनसे आरोबाव देलायनाय दंबावो। बे देलायनायानो जाहैबाय गोसो इसिंनि समायना, गोसो इसिंनि देलायनाय। बेखौसो आङो दिनै बुंना होनो नागिरदों। सानि बाथ्राखौ बुंनो नागिराखै। सानि बाथ्राखौ इसोरा ओरैबायदिहै बुंदों, बेखौ आं नोंथांमोननो बाइबेल सिरिनि गेजेरजों फरायनानै होग्रोनो हास्थायबाय। बेनि उनावनो नोंथांमोना गासै बाथ्राखौबो रोखायै बुजिजोबनो हागोन। 1 सामुएल 6:7 आन्थाइ फोरबुआ बेखौ होनबाय, गोजौ गेदेर आरो नायनो मोजांखौल' नोङो नोजोर होनो नाङा। आङो बेखौ सायख'वाखै। मानोना मानसिया जेरै सायख'यो आङो बेबादि सायख'वा। मानसिया सायावनि महर मोखांखौ नायो, आन्थाइ आङो गोसोखौसो नोजोर होयो। प्रेज द लर्ड। मानसिफोरा समायना महर मोखां, गोजौ गाहाय गासैखौबो नायनानै मानसिफोरा सायख'यो। नाथाय इसोरा बुंदों, आङो गोसोखौ नायनानैसो सायख'यो। डेट मिन्स इसोरनि नोजोराव साफ्रोमनिबो गोसोआ समायना जानांगौ। इसोरजों सायख'जानो थाखाय जोंनि गोसोआ समायना जानांगोन, अब्लासो इसोरा जोंखौ सायख'गोन। दा बेयावखायनो दिनै आङो इन्नार बिउटिनि बाथ्राखौ बुंनो नागिरदों। जोंनि सानि समायनायखौ बुंनो नागिराखै, जोंनि सानि देलायनायनि बाथ्राखौ आं बुंनो नागिराखै। नाथाय आं दहायनो मोनसे गोसोखां बाइबेल सिरि फरायनानै होखाबाय जे जोङो हौवाफोरनिखौ हिन्जावफोरा दागानथों, हिन्जावफोरनिखौ हौवाफोरा दागानथों। बेबो मोनसे समायनाय, बे मोदोमनि समायनाय, सानि समायनाय। आं बेखौ बुंनो नागिराखै। बेखौ थोंजोङैनो नोंथांमोना बुजिखाबाय। दायो गोसो इसिंनि समायनायनि बाथ्राखौ बुंगोन। मानोना इसोरा जोंखौ सायख'नांगौब्ला, इसोरजों गनायजाथावना जानांगौब्ला जोंनि गोसो इसिङा समायना जानांगोन। आरो जों बे गोसो इसिंखौ माबायदि देलायनो हायो, जों माबायदि समायनो हायो। अनजाग्रा प्रियफोर, आं 6टा बाथ्रा बुंगोन, 6टा टपिक लानानै फैदों, आयदाफोर लानानै फैदों। बेनि गेजेरजों इसोरा जोंनि गोसोनि समायनायखौ नायो। देवब्ला मोनफा मोनफा नायलांदोनि। सेथि समायनायनि बाथ्रा, बे जाहैबाय इसिंनि समायनायनि गोनांथि। आन्तरिक सुन्दरता का महत्व, इम्पोर्टेन्स अफ इन्नार बिउटि। बे बिसयाव इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों, 1 पिटर 3:3-4 सिरि। समायना खानाय हेबनाय, सना रुफा एबा दाम गोसा हि गानफबनाय, बेफोरबादि जों गावखौ समाय होआलाबानो अरायबो समायहोग्रा, गुरै आरो सोद्रोमा जानायजों गाव गावखौ समाय होदो। इसोरनि सिगाङाव बेनो दाम गोसासिना। बे बोसोननि गेजेरजों जोङो बे बाथ्राखौ स्पष्ट जानो हादों दि जिसु ख्रिस्ट'आ माखौ मोजां मोनो, बबे देलायनायखौ मोजां मोनो। बे बाहेरनि देलायनाय, जेराव जोङो सना खोमायाव गानदों, गोदोनायाव सना गानदों, गावनि महरफोरखौ देलायदों, गावनि गाननाय जोमनायखौ बेसेन गोसा रांजों बायनानै गाननाय जोमनायखौ लादों। बेजों नङा। इसोरनि बोसोना बेखौसो बुंदों, गुरै आरो सोद्रोमा जानायजों गाव गावखौ समायहोदो। मादों समायहोनांगौनो? गुरै आरो सोद्रोमाजोंसो गावखौ देलायहोनांगौ। बेखौसो जिसु ख्रिस्ट'आ मोजां मोनो। अनजाग्रा प्रियफोर, नोंथाङा माबायदि देलायदों? नोंथाङा सायावनि गाननाय जोमनायखौल' खालामगासिनो दङ नामा? नोंथाङा सायावनि गाननाय जोमनायखौ खालामनानै सिंनि जिथु समायना, सिङाव जेखौ देलायनांगौ, सोद्रोमा, दद्र', गुरै जानाय, बेखौसो देलायनांगौ। बेखौ देलायनो रोङालाबानो सना गाननाय, बेसेन गोसा ड्रेस गाननाय, गासैखौ खालामगासिनो दङ नामा? प्रियफोर, बे बाथ्राखौ नोंथाङा गावनो साननानै नायगोन। देवब्ला जोङो दानाबा थांदोनि नैथि बाथ्रायाव, मोजां खामानिजों साजायनाय एबा समायहोनाय। अच्छे कर्मों से सजावट, एडornment थ्रू गुड वर्क्स। बे बिसयाव इसोरनि बोसोन 1 तिमथि 2:9-10 सिरिया ओरैहाय बुङो, आं बेखौनो हास्थायबावो,
हिन्जावफ्रा सोद्रोमायै आरो थद गोनाङै गावसोरनि सिफोर आरो खसाबफोरखौ गानथों। खानाइफोरखौ साजाय सोनायजों, सनाजों, मानेकजों नङाब्ला दाम गोसा सि जुमफोरजों गाव गावखौ साजायालाबानो मोजां हाबाफोरजों गावसोरखौ समायहोथों। जाय हिन्जावफ्रा गावसोरखौ इसोरखौ खुलुमग्रा होननानै लायो बिसोरखौ बेनो समायहोयो। अनजाग्रा प्रियफोर, बेयावहाय आइजोफोरनि बाथ्रा बुंदों। मानोना देलायनाय सोदोब बाहायनाय लोगो लोगोनो गोबां आइजोफोरा जिहेतु बे खामानिखौ गोबांसिन मावो, बेयावहाय आइजोफोरनि सोदोबखौ बाहायदों। नाथाय आइजोफोराल' देलायो बे नङा, गोबां हौवाफोर दङ, हौवाफोराबो देलायो। दा बेयावहाय बे बाथ्राया सोरबा आइजोफोरनि थाखायल' एबा सोरबा हौवाफोरनि थाखायल' नङा, नाथाय गासैनिबो थाखाय। अनजाग्रा प्रियफोर, बे बोसोना जोंखौ रोखायै दिन्थिदों दि जोंनि जिथु समायनाय, जों जिखौ समायहोनांगौ बेखौ इम्परटेन्ट होआलाफानो जोङो माब्लाबा बबेबाखौबासो इन्टारेस्ट होयो। बे जाहैबाय जोंनि सानि मोदोमनि गाननाय जोमनायखौसो जोङो इन्टारेस्ट होयो। नाथाय इसोरा माखौ इन्टारेस्ट होनो लानो थिनदों जोंखौ, बहा समायनो होदों? बेहाय जाहैबाय मोजां खामानि मावनायाव, मोजां हाबा मावनायाव जोंखौ समायनो होदों। आरो मोनसे बाथ्राखौ बुंनो होदों, बे जाहैबाय जाय मानसिया गावखौ बुंनानै लागोन, हे इसोर आं नोंखौ खुलुमो, हे इसोर आं नोंखौ खुलुमगोन होननानै बुङो, बे सोदोबानो बे मानसिखौ गोबां समाय होयो होननानै बुंदों। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर, जोंनि सानि समायनायखौ जोङो गोबां इम्परटेन्स होआलाफानो जोंनि गाहाम मावनाय, खामानि मावनाय, मोजां खामानि मावनायखौ जों गोसो होनि। दे अब्ला प्रियफोर, जोङो थामथियाव थांदोनि। बेनो जाहैबाय गोसोनि गोथारथि, दिल की पवित्रता, पिउरिटी अफ हार्ट। बे बिसयाव इसोरनि बोसोना माथाय 5:9 ओरैहाय बुंदों, जायफोरनि गोसोआ गोजों बिसोरो बोर होजाग्रा, बिसोरो इसोरखौ नुनो मोनगोन। प्रेज द लर्ड। बे इसोरनि बोसोन बायदिबा जोङो मोनसे बाथ्राखौ स्पष्ट रोखा जानो हादोंदि बे जाहैबाय सोर इसोरखौ नुनो मोनगोन? जायनि गोसोआ गोजों, जायनि गोसोआव जिनिर गैया, जायनि गोसोआव जेबो लेथ्राया गैया, बै बेक्तिया इसोरखौ नुनो मोनगोन। अनजाग्रा प्रियफोर, जों जेरै जोंनि बाहेरनि मोदोमखौ जोङो दुगैनानै साफा खालामो, दुगैनानै जोंनि लेथ्राफोरखौ मोजां खालामबाय थायो, जोङो जोंनि मोदोमनि लेथ्राफोरखौ गासैखौबो नागारो, साबुन होनानै बायदिसिनाफोरखौ फुननानै जोङो साफा खालामो। जोंनि गोसो इसिंखौ जों बोरै साफा खालामगोन प्रियफोर? जोङो गोसो इसिंखौ जोङो साफा दोननांगोन। जायनि गोसोआ गोजों, पियर, बेसो जिसु ख्रिस्ट'खौ नुगोन होनदों। दा बेयावहाय गासै पाप मावनायखौ नागारब्लानो जोङो पियर, गोथार जागोन। गासै गाज्रिफोरखौ नागारनो जोङो नाजानांगोन। जिसु ख्रिस्ट'नि बोसोन बायदि सोलिनांगोन, बिनि बुंनाय बायदि सोलिनांगोन। दे अब्ला प्रियफोर, जोङो ब्रैथियाव थांदोनि। मा बुंदों बेखौ नायदोनि। बेनो जाहैबाय गाहाम हाबाफोर मावनो थाखाय जोङो इसोरजों दाजाबाय। ईश्वर के द्वारा सृजित और अच्छे कर्मों के लिए सजना, क्रिएटेड बाय गॉड फॉर गुड वर्क्स। बे बोसोना जोंखौ रोखा खालामदों आरो जोंखौ गोसोखांहोयो दि जोङो इसोरजों सोरजि जानायफोर, जोङो इसोरजों सोरजि जानाय, आरो जोंनि सोरजि जानायनि ओंथिया बेनो जे जों जे मोजां खामानि मावो, मोजां खामानि मावनो थाखाय इसोरा जोंखौ सोरजिदों। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, जोङो मोजां खामानियाव गोसो होनांगौ आरो जोङो गावखौ मोजां खामानि मावनायनि गेजेरजों साजायनांगौ। इसोरा जोंखौ सोरजिनायनि थांखियाबो बेनो जे जों जेन मोजां खामानि मावो आरो जोंनि मोजां खामानि मावनायनि गेजेरजों जों जेन इसोरखौ नुहैयो, इसोरनि थांखिफोरखौ जाफुंहोयो। बेनो सबनिख्रुइ साबसिन समायहोनाय। प्रियफोर, जों बे समायहोनायखौ गावनियाव देलायनानै लानो नांगोन। दे अब्ला बाथियाव थांदोनि, जोंनि समायनाया मा जानांगौ? बेनो जाहैबाय गुरै आरो अनग्राजों समायहोनाय। विनम्रता और दयालुता से सजाना, एडर्निंग विथ ह्यूमिलिटी एंड काइंडनेस। बे बिसयाव इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों, कलसियारि 3:9, नोंसोरो इसोरनि मानसिफोर, बियो नोंसोरखौ अनो आरो गावनि खालामनो बियो नोंसोरखौ सायख'बाय। बिनिखायनो नोंसोरो गोसो मानिजों अननाय, अनखांनाय, दद्र' जानाय, गुरै जानाय आरो सैसोनो हानायखौ गानदो। प्रियफोर, जेरै जोङो सानि गाननाय जोमनायखौ जोङो लंपेन्ट गानगोन, दख'ना गानगोन, गस्ला गानगोन, जोङो देलायनांगौखिनिखौ, सानि देलायनांगौखिनिखौ जोङो देलायो आरो बेजों जोङो समायना जायो। नाथाय इसोरनि बोसोना जोंखौ बुंदों, जोंनि सिङाव जे बोरै जोङो देलायनांगौ, बे जाहैबाय अननाय, अनखांनाय, दद्र' जानाय, गुरै जानाय आरो सैसोनो हानायखौ गानदो होनदों। जों बेखौ गाननांगौ। जिसु ख्रिस्ट' बेखौ जोंखौ गाननो थाखाय बुंदों। अननायखौ गाननो होदों, अनखांनायखौ गाननो होदों, दद्र' जानायखौ गाननो होदों, गुरै जानायखौ गाननो होदों, सैसोनो हानायखौ गाननो होदों। दे अब्ला प्रियफोर, जों बेखौ गाननि आरो जोङो जिसु ख्रिस्ट'नि नुनायाव समायना जानि। दानाबा जों थांदोनि दथियाव। बेनो जाहैबाय मोदोमा इसोरनि न', शरीर ईश्वर का मंदिर है, योर बडी इज ए टेम्पल अफ गॉड। बे बिसयाव इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों, 1 करिन्थियारि 6:19 आरो 20। जायहा नोंसोरनियाव खामियो आरो जायखौ इसोरा नोंसोरनो होबाय,
नोंसोरनि मोदोमा बे गोथार जिउनिनो मन्दिर होननानै नोंसोरो मिथियाना? नोंसोरनि मोदोमा नोंसोरनि नङा इसोरनिसो। बियो नोंसोरखौ दाम होनानै बायबाय, बेनिखायनो नोंसोरो गाव गावनि मोदोमफोरखौ इसोरनि महिमानि थाखाय बाहाय। अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोना जोंखौ स्पष्ट खालामना होआखै ने? जोंनि जि मोदोम दङ बे मोदोमा गोथार जिउ थाग्रा मोनसे मन्दिर। बे मन्दिरखौ जोङो केवल इसोरनि महिमानि थाखायल' बाहायनांगौ। नोंथांनि बे मोदोमा इसोरनि गोथार मन्दिर, गोथार जिउ थाग्रा मन्दिर। बे मन्दिरा गुबुंले जाना दङ नामा? नोंथांनि जानायनि गेजेरजों, लोंनायनि गेजेरजों, बुंनायनि गेजेरजों, रायज्लायनायनि गेजेरजों, रागानि गेजेरजों, आखल आखुनि गेजेरजों, केरेक्टारनि गेजेरजों बे मोदोमा गाज्रि जाबायबायना दङ नामा? जुदि जाबायबायदोंब्ला जों बेखौ दानो पिउरिफिकेसन, गोथार खालामनायनि सम। बेखौ गाज्रिनिफ्राय सुस्रांनाय, जेरै दुगैनानै जोंनि लेथ्राखौ फोसाबनानै जोङो साखोन सिखोन लाखियो, जोंनि बे मोदोमखौ साखोन सिखोन लाखिनांगोन। मानोना बेयाव गोथार जिउ दङ। प्रियफोर, जिसु ख्रिस्टनियाव गासै पापनि निमाहाखौ लानानै बेखौ गोथार खालामनांगोन आरो बेयाव गोथार जिउ थायो। अब्ला प्रियफोर, जोङो गासै 6था बाथ्राखौ नायबाय, जेराव जोङो माबायदि देलायनांगौ, जोंनि इनार बडिखौ, जोंनि सिंनिखौ बोरैहाय देलायनांगौ, जों बे बिसयखौ मोननो हाबाय। 1 सामुएल 16:7 सिरि आन्थाइ फोरबोआ बिखौ होनबाय, गोजौ गेदेर आरो नायनो मोजांखौल' नोङो नोजोर होनो नाङा। आङो बिखौ सायख'वाखै, मानोना मानसिया जेरै सायख'यो आङो बेबादि सायख'आ। मानसिया सायावनि महर मोखांखौ नायो, आन्थाइ आङो गोसोखौसो नोजोर होयो। अनजाग्रा प्रियफोर, इसोरा गोसोखौ नोजोर होयो। नोंथाङा बहा देलायनानै दङ? सासे ख्रिस्ट' फोथायारि जानानै, जिसुखौ अनग्रा जानानै नोंथाङा, जोङो माबायदि देलायनानै दङ? सानिखौ देलायहोदों ना जोङो गोसो इसिंनिखौ देलायगासिनो दङ? प्रियफोर, दिनै जोङो 6टा पइन्ट नायदों। बे 6टा पइन्टखौ आरो बे पइन्टआव होनाय बाइबेल सिरिफोरखौ नोंथांमोना गावनोबो देहेन खालामगोन। इसोरा जोंनि सानि देलायनायखौ नायाखै। इसोरा जोंनि गोसो इसिंनि देलायनायखौ बुंगासिनो दङ। गोसो इसिंनि देलायनायखौ समायना जाहोनो थाखाय इसोरा बुंदों। दा बेयावहाय प्रियफोर, नोंथाङा बहा दङ बेखौ नोंथाङा गावनो मोनथिगौ। नोंथाङा गावनोबो देहेन खालामदो आरो जुदि इसिंनिखौ देलायनो रोङाखैब्ला इसिंनिखौ देलायदो। दे अब्ला प्रियफोर, इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लाना फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'नो हास्थायबाय। बयहाबो गोजोन सुख सान्ति जाथोंसै, इसोरनि आशीर्बादा थाथोंसै, बेखौनो होननानै आंनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय। थेंक इउ, प्रेज द लर्ड, आमेन।